खुलुमबाय लोगोफोर, गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै आं नोंथांमोननो मोनसे टपिक लाना फैदों। जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट दङ भिडिअखौ जोबजासिम नाय आरो सोलोंना लाबानो जाबाय गावबागावनि मबाइलावनो। जोंहा 2023 नि मोनसे लन्च होदों सार्टिफिकेट, रिपाब्लिक डे नि सार्टिफिकेट मोनसे होदों। बेखौ बयबो खालामना लाबानो जाबाय, जायफ्रा खालामनो गोसो खालामना लाबानो जाबाय। आं दिनै नोंसोरनो फारसेनिफ्राय खोन्थागोन। जायफ्रा नैबे चेनेलाव गोदान दिनैसो नायदों नै भिडिअफोरखौ, नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा गोजामखौ अननानै लाइक कमेन्ट खालामदो आरो बुजियाबा कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। अब्ला नोंसोरो फार्स्टआवनो थांनांगोन नैबे रेजिस्टार नाव। नोंसोरनो आङो डिसक्रिप्सनाव लिंक होना दोनगोन, बेयाव रेजिस्टार नावाव खनसे थुनानै होबानो जाबाय। लिंकखौ नोंसोर डिसक्रिप्सनाव मोनगोन, नोंसोर डिसक्रिप्सनाव लिंकखौ थुनानै खालामहैबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन, बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय, नोंनि नाम होबानो जाबाय। बेयाव सेलेक्ट नोंनि स्टेटखौ होबानो जाबाय, नों बबेनि। आं आसामखौ होबाय, बेयाव नाम होबानो जाबाय। फारसेनिफ्राय नाय, नङाबा बुजिनाय नङा। बेयाव दङ टटेल एटेन्डेन्स। बेयाव नोङो टटेल एटेन्डेन्सआव नोङो साबेसे होयो नोंनि गोसोनि खोथा। बेयाव आङो 7 होगोन। बेनिफ्राय इयाव इमेल आइडि होनांगौ नोंनि। जिमेल आइडिखौ होबानो जाबाय। जिमेल आइडिखौ हो, नोंबो होदो। बेनिफ्राय इयाव दङ मबाइल नाम्बार, मबाइल नाम्बारखौ नों होबानो जाबाय। फारसेनिफ्राय क्लियार होबानो जाबाय। अब्ला गासैखौबो होखांनायनि उनाव इयाव दङ गेट अटिपि। गेट अटिपि आव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयाव अटिपि नाम्बार थांगोन, बेयाव अटिपि नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्ला आंनिया अटिपि नाम्बार फैबाय, आं कपि खालामसै बेखौ, बिनिफ्राय बेयाव होनोसै। अब्ला बेयाव दङ भेरिफाइ अटिपि, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव खनसे थुनायनि उनाव नायदो, बेयाव नै सार्टिफिकेटआ ओंखारफैबाय। बेयाव आंनि नामा थाबाय। बिनिफ्राय इयाव नोङो सोरनोबा सेयार खालामबा सेयार खालामनो हायो। बिनिफ्राय नोङो डाउनलड खालामबा डाउनलड खालामनो हायो। रिपाब्लिक डे नि सार्टिफिकेट, जायफ्रा खालामनो गोसो नोंसोर खालामना लाबानो जाबाय। अब्ला बेखौ खालामखांनायनि उनाव जोङो डाउनलड खालामनांगोन। डाउनलडखौ नैयाव थुबानो जाबाय। अब्ला बियो डाउनलड जागोन। डाउनलड जाबाय। बेयाव अपेन नुदों, अपेनाव खनसे थुनानै हो। अब्ला नायदो लोगोफोर, बेनो। जायफ्रा खालामाखै खालामना लाबानो जाबाय, जायफ्रा खालामनो गोसो खालामबानो जाबाय, आरो जायफ्रा खालामाबानो नोंसोरनि गोसोनि खोथा। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै, आं बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनानै होनाय जाबाय। थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय।